गुड मर्निं एभ्रिवान जों दिनैहाय हाबानि थाखाय कार्बि आंलंआव शुट खालामनो फैदों हरसे गारि गाखोबाय हरनि 2टानिफ्रायनो नै दा फुंनि 9टा जालायबाय दाबो जों मोनाखै लकेशनखौ दा नोंथांमोना नुगासिनो बे जाबाय कार्बि आंलंनि लामाफोर आरोखि लामानि सेर सेर जोबोद मोजां सिनारि नोंथांमोना नुदों बहुत मोजां नायनो लागा सिनारि। हाय गाइस, आज हमारा शूट है कार्बी आंगलोंग पे। तो अभी दीपंकर भाई और मैं कार्बी आंगलोंग पहुंच गया। सुबह सुबह ये कार्बी आंगलोंग का नज़ारा देखो गाइस। याहू मैयानिफ्रायनो हरसे गारि गाखोनानै एकदम नै माबानि सासे नेपालिनि न' दसे थाफैबाय कार्बि आंलंआव ओमफ्राय दा मानसिफ्रानो अरजिनाल गोजा नालाय एकदम डेन्जार नायो आरो जोंखौ ओमफ्राय मोखां सुनो नागिरदों नै ब्रास लाखाबाय मोखां सुनो नागिरबा कलगेटबो गैया दैबो गैया दा जोङो एकदम दखानावसो लायनानै सुहैसिगोन आरो मोखां सोखां सुनानै फ्रेस जानानै दा जों जायगा फारसे आवगायलांगासिनो भिडिअ'आ बेखिनियानोसै बाय बाय।